गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट-चापरियाव थानाय एस.बि. बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बानजायनायाव दिनै खेराइ फुनाय फोरबो खुंफुंदों। बे हाबाफारियाव BKWSनि CM मिहिनेश्वर बसुमतारी, मासिगिरि गाम्बारु मुसाहारि, UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथांमोना बाहागो लाफैयो। लोगोसे फ्राय 5,000नि बांसिन सिबियारिफ्रा बाहागो लायो। बलिउडनि कमेडि सुपारस्टार राजपाल जाधवआ मंगलदैयाव फैदों। मिरु एबसुनि आफादगिरि मुर्शिद दिपेन बर'आ दिनै गोनां खामानि लानानै गुवाहाटी थांबाय थानाय समावनो बलिउडनि कमेडि सुपारस्टार राजपाल जाधवखौ मंगलदैनि एनआरएल धाबायाव लोगो मोनो आरो बिथांखौ बरायना सावगारि सेबखाङो आरो बे सावगारिया समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। सैमा आथिं मर्निं हानजानि बाख्नायथाव खामानि। स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय क'क्राझारनि गागि खौरांगिरि अजित कुमार बसुमतारीनो राङारि अनसुंथाइ होदों। क'क्राझार सहरनि सैमा आथिं मर्निं हानजाया सेन्टिनेल रादाब बिलाइनि गागि खौरांगिरि अजित बसुमतारीखौ दिनै फुंबिलियाव खौरां लाहैयो आरो देहा फाहामथायनि थाखाय 18,500 राङारि अनसुंथाइ होदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि ओनसोलाव सोमजिदों मोसौ सिखावनि उदखार। गोबां नखरफोरनि गलिनिफ्राय खावनानै लांखांबाय गोबां मोसौफोर। रायजो राजाफोरजों हमजाबाय 3 मोसौ सिखाव। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बावखुंग्रि हालामनि गोबां नखरफोराव हाबनानै मोसौ खावनानै लांनायनि खौरांखौ खोनानो मोनबाय थादोंमोन। थांनाय हरावबो उजनपारा गामिनि थागिबि खुंगुर बर'नि मैसो बाथोनाव सिखाव खावनो फैदोंमोन 3 सिखावफ्रा। नाथाय सिखावनि फारसे सिगांनिफ्रायनो सांग्रांथि थाखानाय गामिनि सुबुंफ्रा खुंगुर बर'नि बाथोननिफ्राय मैसोनि दुरुंखौ हास'नानै लामाजों बोलांबाय थानाय समाव नुसनो आरो गामिनि रायजो राजाफ्रा हमनो हायो। दासान्दि खौरां बिजों आरो समाजारि बिजोङाव बिटिआरनि राजखान्थिखौ लाना गुदुं बार बारगासिनो। आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया फिन बिटिसिखौ सालायफिनसिगोन होनना खौरां गोसारगासिनो। बेबायदि समाव 5 नं क'क्राझार लकसभानि MP नब कुमार सनिया बे आयदानि सायाव बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रैनो बिटिसिनि चिफ जाफिननो थांगासिनो दङ। खालि दिल्ली आरो दिसपुरनि बिथोनखौसो नेनानै दंसै। मानोना हाग्रामाया BJPजों गोथौ सोमोन्दो दं होनना MP नब कुमार सनिया बुंदों। क'क्राझाराव सोमजिदों मुगैथाव जाथाय। क'क्राझाराव सानै उन्दै हिन्जावसाखौ 3 लम्पटआ निसा दौना जिनाहारि खालामनो नागिरनाय जाथाया सोमजिदों। जाथायनि गुबै दायनिगिरिखौ गोख्रों आयेननि गेजेरजों साजा होनांगौनि दाबि दैखांदों ओनसोलनि सांग्रां नोगोरारिफ्रा। मख'नो गोनांदि दिनै सासे दायनिगिरिखौ हमनो हाबाय आरो सानैया खारखोमाना दङ। बेनि सायाव क'क्राझार पुलिसखौ गोख्रों राहा लानो रायजो राजाफ्रा खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्लानि फानबारियाव 84थि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि थैनाय एबा गोसोखां सानखौ 8 आरो 9 मे 2022 अक्ट' थामहिनबा दिनैनिफ्राय गाबोनसिम जैग' होनाय, शास्त्र सावरायनाय, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ आरो बिथांनि मावलांनाय समाजाव होलांनाय बिहोमानि बागै सावरायनायनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। रायखांनाया गाहाम जागोन दि देग्लाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 84थि थैनाय एबा गोसोखां सान फालिनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिङाव सानजा बिजनी आन्चलिक स्वरुप सिस्थिति प्रसाद संसदनि बानजायनायाव फानबारिनि बाथौपारायाव थानाय जोंमा स्कुल फानबारियाव धनेन्द्र ब्रह्मखौ बानजाय आफादनि लिंथुमगिरि आरो सबिन ब्रह्मखौ मासिगिरिनि बिबान होनानै खुंफुंनाय हाबाखौ मावनो थि खालामनाय जादों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।